गिबियावनो आं नैबे चेनेल नायगिरि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं अननाय आरो हामलायथिखौ आं जासिग्रोनाय जाबाय। नैथियाव जाहैबाय जि दिनै आं मोनसे प्रग्राम खालामदों, बे प्रग्रामानो जाहैबाय 26 जानुवारिखौ लोब्बा लाखिनायजों लोगोसे दिनै रायजो राजाफ्रा बयबो मोनसे रंजानाय बा 26 जानुवारिखौ फालिनायजों लोगोसे बयबो खुसियै रंजानाय मोनसे खालामनो लुबैयो। बिनि थाखायनो आङो रायजो राजाखौ लानानै दिनै बाहाय दसे समब्लाबो बा गावसिनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो आंनि जि welcome खालामनाय, बे welcome खालामनायाव बिथांमोना आंजों नुजाफैदों। आरो बेयो जोंनि गामिनिल' नङा, दाब दाब जायगानिफ्राय ओरै बासुगाव, उलुबारि आरो ओरै सारिय'फाले बेसेबां मानि जायगानि मानसिफोर दङ, आंनि मानसिफोर, बेफोरखौ आं लिंहरनानै बिथांमोनखौ दिनै जोङो बाहाय निउ इयारखौ फालिनायजों लोगोसे आरो 26 जानुवारिखौ फालिनायजों लोगोसे जोङो जाबाय, बिदिनो संनाय जानाय बिदि खालामबाय। दिनै गोजोननाय मोन्दों बिथांमोना जोंजों फैनानै, आंजों फैनानै जे बेबायदि रंजानाय समाव आंजों लोब्बा लाखिनायनि थाखाय। आरो जोंल' नङा, दुनिया बे जोंनि आसामावनो दिनै 26 जानुवारिखौ फालिनायजों लोगोसे गोबां मानसिफ्रानो रंजानायजों सोरबा पिकनिक जादों, सोरबा न'आव पार्टि जादों। बेफोरबायदि बिमा बिफा, बिदा फंबाय गासैजोंबो मिलायलायनानै बिसोर पार्टि जादों होननानै आं निस्सय आंनि गोसोआव सानो। आरो जों बयबो मिलायनानै थानांगोन, मानो होननानै बुङोब्ला जों खुनु जाथि धर्मजों खोथा गैया, जाथिजों खोथा गैया। जोङो अरायसम जोङो रायजो राजाजों खौसेथि जानानै जों आवगायलांनांगोन, अब्लासो जोंनि थांखिफ्रा साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो। आरो बिदिथ' नङा, बाहाय जोंनि राजनिथिकनि बेलानि मानसिफोरखौ बुंनो सानोब्ला बेवहाय बिपिएफनि दं, इउपिपिएलनि दङ आरो बिजेपिनि दङ, कंग्रेसनि दङ, आम आदमिनि दङ। जायखिजाया पार्टियानो आंजों ज' दंजोबो। मानो होनना बुङोब्ला बेयो आंनि जा पिकनिक जानाया जाहैबाय खुनु राजनिथिकनि नङा, माने बियो फ्रेन्डलि जास्ट। सोरखौबा आं सिनायो, खिन्थु आंनि जाय मानसि लोगोफोर बा आंनि माखासे साइडआव थानाय मानसिफोर, बेफोरबायदि सिनायलायैखौ दिनै आं सिनायहोनो मोन्दों। बेयाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो आं बेखौनो लुबैयो जे दिनै सोरबाफोर बायदिया बिजेपियाव थानो हागौ बा सोरबाफोर बायदिया बिपिएफआव, सोरबा इउपिपिएल, कंग्रेस, आम आदमि, जे एजिपि, जायखिजाया पार्टियावनो थाया मानो, गावबा गाव बिथांमोना गावबा गावनि लामाजों गावबा गाव थाबाय। जों बेवहाय बखिलायनाय बा माबा मोनसे बुंलायनाय बिदि जानो नाङा। मानो होननानै बुङोब्ला आं मोनसे खोथाखौ आं सानो जे जोंनि बर' जाथिया गोबां बेले बेजे, गावबा गावनि साननाय, जानाय लोंनाय आरो थाखा फैसानि बेब'हारफोरखौ लानानै गोबां बेले बेजे आं दासिमबो नुबाय थायो। आंल' नङा, गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदि बुङो। दिनै बेफोरखौ ज्राब गारनानै जाहाथे जोङो खौसेथि जानानै फैयो, मिलायलायो। दासिमबो आं नुनो मोनो दे बबेबा बबेबा जायगायाव नों इउपिपिएलनि नों बुजियो, बेवहाय बबेबा बिपिएफनि थायोबा बबेबा इउपिपिएलनि थाया, बबेबा इउपिपिएलनि थायोबा बबेबा बिपिएफनि थाया। नाथाय जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिया जुदि थाबाय थायोब्ला जोंनि बर' जाथिया जोबस्रांलांनो थाखाय बारा गोबाव सम नांनाय नङा होननानै आं सानो। आरो आरो माखासे मानसिनियावहाय बेफोरबायदिनो गोबां साननाय हनाय फैयो। दा नोंथाङा दिनै बे पिकनिक जाहोफैनायजों लोगोसे बेहायथ' गुबुन गुबुन दोलोनि दं होननानै नोंथाङा फोरमायदों। दा पिकनिक जाहोनायजों लोगोसे नोंथाङा सासे माने ससियेल वर्कार हिसाबैहाय सासे फालांगिरि बा बिजनेसमेनबो। दा गामिफ्राव, ओनसोलावथ' नोंथाङा गोबां अनसुंथाइ होनायखौ नुनो मोन्दों। दा बेहाय पिकनिक जाहोफैनायजों लोगोसे नोंथाङा गावनि पलिटिकेल फिउचारावहाय पलिटिकेल लाबा लाबनि थाखायहाय जाहोनायजों लोगोसे माने रां रुफा दैहोखुमानानै गावनि माबा पलिटिकेल फिउचारखौहाय बानायनानै लानो साननाय बा सोरखौबा माने गोरिब न'खरावहाय माने न' बायदिसिना होनानै पलिटिकेल माबायावहाय लाबोनो हानायनि बे मोनसे सरासनस्राखौ माबा मानसिफ्रा साननाय फैयो। दा बे बेलायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो? बिदिथ' नङा, नंगौ, जाय मिडिया बिथांमोना सोंदों बे सैथो खोथा। दिनै गोबां मानसिफ्रा आंखौ बुंदों जे जिसुया सुमफ्रामारिया नेक्स्ट बिटिसि इलेकसनाव गेलेफिनगोन होननानै फिल्ड बानायगासिनो दङ बा गोरिब गुन्द्रानो होदों होननानै बा सोरबा बबेबा मोनसे प्रग्रामाव थांदों होननानै अनेक मानसिया बुङो। नाथाय बिदि नङा। दिनै बायसान्स जुदि आंनि गेलेनाय गेलेयो, आंनि उननि बाथ्रा, आं बेखौ आं जेबो सानथ'नाय आं डिसिसन गैथ'वा। मानो होननानै बुङोब्ला दिनै सोरबा लिडारा गावखौ लिडार होननानै जुदि गनायना लायोब्ला आं बेखौ मालाबाबो गनायनो। मानो होननानै बुङोब्ला सोरबा लिडारफ्रा बा सोरबा धोनि मानसिफ्रा हाजार थाखा, 2000 गावनि पकेटाव दङब्ला। 1000 थाखा सोरबा गैयि मानसिनो होनानै गावनियाव 1000 थाखा लानानै थायोब्लासो आं बेखौ क्र'रपथिनि मालिक होननानै आं बुंगोन। खिन्थु क्र'रपथिनि मालिक जानानै 1000 थाखाखौनो जुदि गोरिब गुन्द्रानो होनो हायाब्ला, बेखौ आं मालाबाबो क्र'रपथिनि मालिक होननानै आं गनायनानै आं लानो हानाय नङा। रायजो राजाफ्रा मा सानो, बेखौ आं रोखायै बुङो। आरो दिनै आंखौ सोरबा बायदिया बुंगासिनो जे इलेक्सन पारपासनि थाखाय दिनै फिल्ड बानायदों, नाथाय बे नङा। दिनै आङो जास्ट रायजो राजाजों आं फ्रेन्डलि हिसाबै रायजो राजाजों आं जगा जग आं थाबाय थानो लुबैयो। दिनै आङो सोरनिबा माबा मोनसे लोमजानाय साजानायाव आं जाखिनि हायो बेखौ आं सहाय होदों। बियो आंनि गोसो अननायजों, गोसोजों आं बेखौ होयो। मानो होननानै बुङोब्ला, गोबां मानसिफ्रा दिनै आंनिफ्राय बिदिनो गसाइगाव, दागगारि, आमथिखा, मालिबिथा, ओरै बिजनि, ओरै क'क्राझार, अनेक मानसिनि जों आं जगाजग लानानै दिनै आंनि न'आव अनेक मानसि फैयो। नाथाय आं दिनै बिसोरखौ "नोंसोरो उमुक समस्थिनिसो, आं नोंसिनि भट मोना" होननानै आं दिनैसिमबो बिसोरखौ बुङाखै। दिनै आं जुदि इलेकसननि लाबा पारपासै जुदि आं थांदोंब्ला, आंथ' बिटिसि इलेकसन बा एमएलए इलेकसनाव गेलेयो। बिटिसि इलेकसनाव जुदि आं गेलेयोबाथ' आंनि समस्थियाथ' 13ल'सो। दिनै आं 13नि मानसिखौल'सो नायगौमोन। नाथाय आं मानि थाखाय क'क्राझार, गसाइगाव, ओरै सान्तिपुर, दागगारि, ओरै 14 समस्ति, ओरै दङ जाहैबाय 15 समस्ति, सालाखाथिया दङ जाहैबाय 12 समस्ति, काजलगावआ दङ जाहैबाय 15 समस्ति, निसिमा 16 समस्ति। दिनै आं बेफोरखौ आङो होनांगौनि दोरखारानो गैयामोन। बेनि थाखायनो आं रायजो राजाखौ आं बेखौल' खावलायदों जे जाय मानसिफ्रा आंखौ बिदि बुंदों, बिथांमोनखौ बुंनो हो। बिथांमोना जेब्लानाखि गावसोर बुंनानै खुगा रुइगोन, अब्ला गावसोरो स्रि थागोन होननानै आङो बेखौल' बुंनानै, thank you sir. नोंथाङा सासे समाज सिबियारि, गोरिब थाखोनि मानसिफोरखौ बयखौबो अनो। दा जोंनि बर' समाजावबो गोबां माहाजोन थाखोनि मानसिफोर दंसै। दा बिथांमोनखौ गोरिबफोरखौ अननो थाखाय नोंथाङा माबायदि खावलायो? नंगौ, आं दहाय एसे सिगाङाव बुंदों जे बिथांमोनखौ आं खावलायो जे जोङो थाखा फैसा थाब्लाबो दिनै जोङो गोबां मानसिफ्रा सोरबा जुदि उसुं खाथिनि मानसिफोर थायोब्ला, बिथांमोना माबा मोनसे अनसुंथाइ जुदि बिहैयोब्ला, बिथांमोना सोरनोबा सोरनोबा खिजान गेटफोरबो खेवा जानो हागौ, बा सोरबा जिराब जिथाब गाननानै थांनाय लोगो लोगो बिथांमोना साननो हागौ जे आंनाव माबा मोनसे बिनो बा माबा मोनसे अनसुंथाइ बिनो फैदों। बिनि थाखायनो बिथांमोना बिथांमोनखौ इगनर खालामो, गोरिब गुन्द्राफोरखौ। बिनि थाखायनो आं बिथांमोनखौ खावलायो जे बिथांमोना गावबा गाव गावसोरल' बा जोंल' बा सोरबा धोनि मानसियाल' जाहाथे गोजौ लेभेलाव थानानै जाहाथे गावखौनो गाव देगगानाय खालामा। बिथांमोनखौबो जाहाथे गैयि मानसिफोरखौ, जाहाथे बिथांमोना उसुं खाथिनि मानसिफोरखौ बा सोरबा दुखु प्रब्लेमाव गोलैनायफोरखौ जाहाथे जाखिनि हायो बिथांमोननो अनसुंथाइ होनानै, जाहाथे बिथांमोननि गोमानानै थानाय बा आन्दायनानै थानाय लामाखौ जाहाथे बिथांमोना होनानै अननायजों, बिथांमोननि अननायजोंनो जाहाथे बिथांमोननि बेमार आजारा हामो, बेखौ आं खावलायदों। बिथांमोना जाहाथे सोरबा होनो हानाय मानसिफ्रा जाहाथे बिथांमोना होयो, बेखौ आं खावलायदों आरो गैयि मानसिफोरनो होनो।